गोजोन सावरायनो फैनाय जाहाथे एम बाथा बिथांखौ जाहाथे थाबैनो सरकारा रिलिज खालामना होयो, बेखौनो सरकारनिसिम खावलायो। दिनै 12 October 2023 national liberation front of Bodoland एनएलएफबिनि थामथि गायसननाय सान। कक्राझार जिल्लानि सान्दामारियाव थानाय एनएलएफबि डिजिगनेटेड केम्पआव दिनै नेशनेल फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनएलएफबिआ थामथि गायसननाय जोनोम सान फालिदों। दिनै जोंनि नेशनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बड'लेण्ड थामहिनबा एनएलएफबिनि थामथि गायसनथाइ सान फालिदों। दा बाहाय जोङो गोसोआव एसे दुखु दाहा लानानैबाबो जोङो खुंफुंदों। मानो होनबा जोंहा जोंनि एनएलएफबि आफादनि बिथां चिफ एम बाथा बिथाङा जोंहा जेलाव दंहैयो। दा बिथाङा जेलाव दंब्लाबो जोंनो मोजां मेसेज हरदों, नोंथांमोनहा आं गैयाबाबो मोजाङै खुंहै, बे खोथाखौ बुंदों। बेनि थाखाय जों खुंनाय जादों। आरो जोंहा बेराफारसे उदालगुरियाव जोबोद गाजा गोमजायै खुंदों, गोबां आलासिफोरखौ बिथांमोनहा हांख्रायदों। दा बेनिखायनो जोंनाव जोंनिफ्राय माखासे लिडारफ्राबो चेयारमेनाबो आइ बुंथिग्रा चेयारमेन बिथाङाबो हजों उदालगुरियाव थांदों। दा बेनिखायनो जोङो बाखि जा लिडार दं बेखौ लानानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरोखि। नोंथांमोना दिनैनि समाव सिसफायाराव दङ, सरकारजों सावरायनाया बेसेबां आगबारायदों? जोङो सिसफायाराव दङ, नाथाय जोंनि सिसफायार दासिमबो फरमेलि जायाखै। जोङो गोबां सरकारजों सावरायनाय स्कप लादों, नाथाय जोंखौ माखासे जोंखौ षडयन्त्र बाहायनानै जोंखौ माखासे सावरायनो दासिमबो चान्स होआखै, सुजुग होआखै। दा बेनि थाखाय जोंनि सावरायनाया आवगायाखै। नोंथांमोननि जिथु थांखिया आलादा उदां बड'लेण्ड सोरजिनाय, दिनै सोरनिबा खैसाराव गोग्लैनानै नोंथांमोननि बे जिथु सिमां बेखौ नोंथांमोना मोनफुंहैनांगौआव माबायदि हाबाफारि लालांगोन? बेखौथ' जोंनि सारा बर' जाथियानो जोङो हास्थायनाय दङ, उदां बड'लेण्डखौ जोंनि साफ्रोमबो बर'नि थैयाव दङ। बेनिखायनो जोङो नांलांनो थाखाय दा जोंनि साफ्रोमबो जोङो गाबोन समबार जुदि जोंनि आफादा डिसबेन्ड जायोबा आरो जोंनि इयुनावबो जोङो नांलांनो थाखाय सोरबा मोनसे ना मोनसे आफादा उजिगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोङो सरकारखौ बेखौनो जोङो रिकुवेस्ट खालामो जे जोंजों सरकारा थाबैनो मोजां सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामो। आरो आं बेखौनो खावलायबावो जाहाथे जोंनि गोजोन सावरायनो फैनाय जाहाथे एम बाथा बिथांखौ जाहाथे थाबैनो सरकारा रिलिज खालामना होयो, बेखौनो सरकारनिसिम खावलायो। एनएलएफबि आफाद जानानै सारमोना बर' रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? जोङो एनएलएफबि फेमिलिनिफ्राय जों बेखौनो मेसेज हरनो सानो, नोंथांमोनहा साफ्रोमबो जोंखौ मदद होलांबाय थागोन जों आसा खालामो। फैबाय थानाय समाव जोंनि गासिबो सावरायनाय जोंनि थांखि बेखौ मदद होयो, बेखौनो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ आङो खावलायहरो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथाय हरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।